खुलुमबाय गोजोन बेलासिनि गाहाम हामग्लायनाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फैबाय थानाय रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर बिदुर इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि मुङा बिदुर बर' स' दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आङो मोनसे गोदान भिडिअ बनायनो आखायाव लानाय जादों स' गोदान भिडिअ बेनो जाबाय जे जानिखि थांनाय 4 एप्रिल 2021 जानिखि मोनाबिलि समाव हरखाबै फैनाय जानिखि बारहुंखा बे बारहुंखा फैनाय समाव जानिखि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि आनसलिकनि सिङाव सनाजुलि गामि बे गामियाव मोनसे नखरा जानिखि नखर थानाय जायगा गासिखौबो सिलिंखार खालामनानै गालांदोंमोन स' नोंथांमोना भिडिअखौ नुदों जानांगौ बिनि सायावनो आं दिनै बे भिडिअखौ फिन बनायफिननाय जादों स' नोंथांमोना गोबाङानो बे भिडिअखौ अनसायदों नायदों आं फेसबुक पेजआवबो बे भिडिअखौ हगारदोंमोन स' गोबां सुबुङानो बे भिडिअखौ नायदों कमेन्ट्स हरदों स' बेखायनो आङो मोनसे भिडिअ फिन आरो बनायफिननो होननानै सानदों दिनै फिन आं नोंथांमोननि सेराव फिन नुजाथिफैबाय आरो भिडिअखौ बनायनो आखायाव लानाय जाबाय स' दिनैनि मेन भिडिअ बिदिबा जोङो सावरायदोनि थ' बिदिब्ला जोङो मेन जानिखि थांखि जानिखि दिनैनि भिडिअ थांखि लानाय बनायनाय बेखौ जोङो सावरायदोनि आं नोंथांमोनखौ गिबियाव बुंग्रोनो सानदों दिनैनि बे भिडिअखौ मानि सायाव बनायदों स' नङा होमबा दिनैनि बे भिडिअआ जाबाय डनेसन जाय बिथांमोना डनेसन हरदोंमोन स' गिबियाव बेखौ बुंग्रोनो सानदों जाय नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ डाइरेक्टलि नायखादों स' नोंथांमोना बुजि मोनाबो जानो हागौ ओंखायनो आङो जानिखि बे डिसक्रिपसनाव आङो लिंक होगोन बे लिंकखौ नोंथांमोना थुनानै गिबियाव बे नायग्रोनायनि उनाव नोंथांमोना बेखौ फुल नायजोबनायनि उनाव नोंथांमोना बुजि मोनगोन भिडिअखौ दिनैनि मानि सायाव आं भिडिअखौ बनायदों स' नोंथांमोना गिबियाव नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना बे भिडिअखौ फिन नायफिननो हागोन स' गोबाङानो न'खरनि खावलायनाय बायदि गोबाङानो माने गोबां सुबुं माने हराखैब्लाबो सानैसो सुबुङा माने डनेसन हरदों बिथांमोननि डनेसन हरनाय नालाय बिथांमोन डनेसन हरनायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरो बेसेबां उथिदों स' नोंथांमोनाबो मोनथिनो लुगैगोन नङा होमबा स' आं जानिखि मैया जानिखि भिडिअ होनाय बेयाव आङो डिसक्रिपसनाव गासैखौबो आङो डिटेल्सखौ लिरनानै होजोबदों बिथांमोननि न'खरनि जानिखि एकाउन्ट बिथांनि एकाउन्टखौ आङो होनानै होदों लोगोसे आङो जानिखि सोरबाफोर जुदि एकाउन्टआव फैसाखौ जुदि सोना हरोब्ला आं गाहायाव आंनि मबाइल नाम्बारखौ हरदों आं मबाइल नाम्बारखौ होदों माने जुदि फैसाखौ सोखांनायनि उनाव मोनसे फट' स्क्रिनशट खालामनानै आंनि वाट्सएप नाम्बाराव दैथायहर होननानै आङो खावलायदोंमोन गोबाङानो माने दैथायहरदों जाय बिथांमोना हरदों आङो बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव मोनफा मोनफा आङो होनाय जागोन नोंथांमोना नुगोन आरो दायो बेसेबां उथिखो नोंथांमोननो आङो बेखौ फोरमायना होगोन आरो लोगोसे नोंथांमोना गिबियावनो स्क्रिनाव नुगोन स' स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोनो हागोन जानिखि बिथांमोननि न'खरनि केन्द्रा बर'नि आङो एकाउन्टखौ होदों बिसोरनि न'खरनि एकाउन्टखौ होदों लोगोसे आरो आङो गाहायाव आंनि मबाइल नाम्बारखौ होदों ओमफ्राय आङो बे मबाइल नाम्बाराव मेसेज हरनो होदों जानिखि फैसा हरखांनायनि उनाव जाहाथे स्क्रिनशट खालामनानै आङो फट'खौ हरो अब्लानि आङो मोनथि मोनगोन नङा होमबा बेसेबां फैखो बेसेबां फैयाखै आं दायो बर्थमान मोननाया जाय बिथांमोना आंनो वाट्सएपआव फट' हरदोंमोन बिथांमोननि गासै लिस्टआ आंनाव दङ नोंथांमोनाथ' आं स्क्रिनाव होखांबाय बेखौ नोंथांमोना नुबाय आं दायो जानिखि आंनाव हरनाय फट'फोर टटेल पेमेन्ट फैसा साक्सेसफुल जानाय एकाउन्टआव हाबनाय आं बेखौ टटेल बेसेबां उथिखो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों गासै दायो उथिबाय 1400 बेसेबां फैसाया दायो बिथां बिगोमानि न'खराव हाबनानै थाबाय बेखिनियानो 1400 फैसाया बिथांनि न'खराव हाबबाय बेखिबां दायो फैसाया जमा जानानै दङ बर्तमान स' आङो
भिडिअ बिखौनो बनायनो होननानै आखायाव लानाय जादों जाय बिथांमोना डनेसन हरदों आं सानदों माने डनेसन हरनायफोरखौ आङो आंथिंनिफ्राय स' नोंथांमोना बिथांमोनखौ जायनोखि जालांनाय जाथाय बारहुंखानि थाखाय बिथांनि न'खरा गासैबो माने सिलिंखार जानानै थांबाय दायो थानो थाखाय न' गैया जोबोर दुखुनांथावना जादों थ' नोंथांमोना जुदि बेयाव फैयोब्ला नायफैयोब्ला नोंथांमोना जोबोर दुखु नांगोन स' आंबो जोंनि गामि एसे खाथियावनो जायो बे गामिया स' जोबोर दुखुनांथावना स' गोबाङानो जाहाथे नोंथांमोना जा एसे हायो एसे एनैब्लाबो नोंथांमोना डनेसनखौ आं हरजानो लुगैयो आङो नोंथांमोना जुदि डनेसन हरनो लुगैदोंब्ला गोसो जादोंब्ला नोंथांमोना आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो बिथांनि न' बिगोमानि एकाउन्ट नाम्बारखौ आङो गाहायाव होगोन नोंथांमोना जुदि हरनो गोसोब्ला नोंथांमोना गाहायाव एकाउन्ट नाम्बारखौ लानानै नोंथांमोना फैसाखौ सोनानै हरनो हागोन आरो लोगोसे गाहायाव मबाइल नाम्बार होनाय बे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै वाट्सएपआव हरब्लानो जाबाय बे वाट्सएप नाम्बारा आंनि नाम्बार नोंथांमोना बेयाव हरबानो जाबाय आं डिटेल्सखौ अब्लासो आं बुजि मोनगोन नोंथांमोना आङो फिन आरो फोरमायफिननो हरनो हागोन स' लोगोफोर आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आङो जोबथारनायो जायनोखि साबा सुबुङा गासै दायो डनेसन हरबाय आरो गासै 1400 बेसेबां राङा उथिबाय स' बिथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोना बे समाव दुखुनि समाव नोंथांमोना बिथांनि न'खरखौ जा हायो एसे एनैब्लाबो नोंथांमोना मदद खालामहरदों नोंथांमोना हेल्प खालामहरदों स' बयबो जों गावजों गावनो बर'जों बर' बेबायदिनो अनलायनांगोन स' खैफोद समाव जोङो बयखौबो गावजों गाव हेल्प खालामलायनांगोन स' बे बेसेबां दानिकि 1400 रांजों जोङो न' बनायनो हाया नङा होमब्ला बयबोथ' मिथिखायो बेसेबां रांजों जों न' बनायनो हाया लोगोसे जोंहा बिटिआरनि सरकार दङ बिटिआरनि सरकारखौ बिथांनि बिगोमानि न'खरा खावलायदों जाहाथे बिटिआरनि सरकार गोदाना जाहाथे बिथांनि न'खरखौ जाहाथे फैनानै नोंथांमोना जाहाथे नायफैयो रिपर्ट लाफैयो स' नोंथांमोना एसे एनैब्लाबो नोंथांमोना जाहाथे अनसुंथाइखौ हरो बेखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय स' आङो जोबथारनायाव बेखौल' बुंबाय स' आं दायो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो दोनो होननानै सानबाय आङो जोबथारनायाव बेखौ फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों स' लोगोफोर जायनोखि आं दायो जायनोखि भिडिअ बनांबाय आंनि बुंनाय रावफोराव माखासे मिस्टेक जालांनोबो हागौ बेखौ आं नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय मिस्टेक जादोंब्ला जाहाथे नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय बेखिनिखौ आं बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो फोजोबनाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो हमफिनगोन स' नोंथांमोनखौ आङो भिडिअ बनायबाय थागोन नोंथांमोननो भिडिअखौ बिथांनि बिगोमानि न'खराव थांनानै आं भिडिअखौ फिन मोगा मोगि लायफिनगोन नोंथांमोननो रिपर्टखौ आङो हरबाय थागोन स' गोजोन्थों